गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। दासान्दि उन्दै उन्दै फरायसाफोरखौ राजखान्थि दोलोआव जयेन जाहोनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों। फरायसाफोरनि खर' मेलेमाव एबा गोसोआव राजखान्थि बिथिंखौ सोनानै होयोब्ला फरायसाफोरनि सोलोंथाइ लानाया आस'खान्दा जागोन आरो बिसोरनि साननाय हनायफोरा आस'खान्दा जागोन होननानै दिपेन बर' बिथाङा बुंदों। दिपेन बर' बिथाङा बेखौबो बुंदोंदि भारतनि नोगोरारिफोरा 18 बोसोर बैसोनि जायोब्लानो भट होनो हानायनि मोन्थाइखौ मोनो आरो गावनो गाव साननो हानाय जायो। लोगोसे गाव गावनो थांखि लानो हानाय मोन्थाइखौ मोनो। नाथाय बिब्दि होननानै फरायफुबाय थानाय समाव राजखान्थिनि आबहावायाव हाबनानै थायोब्ला गोसोनि साननाय हनायफोरा सोलायलांनो हागौ। मानोना फरायसाफोरा मोजां सोलोंथाइ लानानै मोजां गुन आरजिनायजों लोगोसेनो मोजां बिफानाव साख्रि लानायासो फरायसाफोरनि थांखि जानांगौ होननानै दिपेन बर' बिथाङा बुंदों। फैगौ 2024 मायथाइनि गिबि दान जानुवारि दानाव BTR सरकारा माखासे मोजां थांखि लानायखौ राजु नार्जारी बिथाङा फोसावनानै होदों। 2024 मायथाइनि गिबि दान जानुवारि दाननि गेजेरावनो जायफोर TET आनजादखौ उथ्रिसारदोंमोन बेनिनो गासै 1200 बिजाथिफोरा एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननो हासिगोन आरो बे एपइन्टमेन्ट लेटार होनायनि थाखाय आसाम सरकारनिफ्राय SIU खौ मोनखाबाय होननानै मिरु UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी बिथाङा मिथिहोदों। बेजों लोगोसेनो गोदान बोसोर जानुवारि दाननि गेजेरावनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरजों लोगोसे हा गैजायै रायजो राजाफोरनो हानि फाट्टा राननानै होनाय जागोन। बेजों लोगोसेनो जानुवारि दानावनो सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड सुंद'यै CSB खौबो लाबोफिननाय जासिगोन होननानै राजु नार्जारी बिथाङा मिथिहोदों। राजु नार्जारी बिथाङा मिथिहोबावनाय बायदिब्ला जानुवारि दाननि गेजेरावनो गसाइगाव ओनसोलनि हा गैजायै 10,000 नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ होनाय जागोन। बेनि अनगायैबो गासै 6,000 निबो बांसिन सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 रांनि गिबि किस्ति महरै 25,000 रांखौ होनाय जागोन। फैगौ जानुवारि दाननि 7, 8 आरो 9 खालारखालि सनितपुर जिल्लानि थेलामारायाव जानो गोनां दुलाराय बाथौ गौथुमनि 13थि 3 बोसोरारि जथुम्मा हाबाफारियाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा नुजाथिफैगोन आरो बे हाबाफारियाव गौमा आर'ज एबा गिदिर सुबुं गौमानि आर'ज गाबनाय हाबाफारियाव अमित शाह बिथाङा बाहागो लाफैगोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला 50,000 सुबुंफोरा गौमा आर'जनि हाबाफारियाव बाहागो लागोन होननानै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी बिथाङा मिथिहोदों। एबसुआ जेब्लायबो हारिनि सार्थ'आव खामानि मावदों। एबसुआ जेब्लायबो हारिनि गांनाय उखैनाय थामोनथा रैखाथिनि सायाव हाबा मावदों। एबसुआ माब्लाबाबो रावखौबो राजखान्थि सार्थ'आव हेफाजाब होआखै। जेब्ला थांनाय 1993 मायथाइयाव BSc एकर्ड जादोंमोन अब्ला सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथांखौ चिफ खालामनाय जादोंमोन। थांनाय 2003 आरो 2005 मायथाइयाव इन्टारिम इलेक्टेड काउन्सिलनि बिसायख'थियाव हाग्रामा महिलारी बिथांखौ चिफ बानायनाय जादोंमोन आरो थांनाय 2020 मायथाइयाव प्रमद बर' बिथांखौ चिफ आरो गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांखौ डिपुटि चिफ बानायनाय जादोंमोन। एबसुआ राजखान्थियाव आखाइ होनानै खामानि मावदोंमोन जेब्ला हारियाव राजखान्थिनि जेंना सोमजिदोंमोन। हारियाव जेब्ला खौसेथि गैयै जादों। गुबुन हान्जाया बर'नि राजखान्थियारि मोन्थाइखौ गुबुंले खालामनानै फोजोबस्रांनो नागिरनाय आरो गोबां माखासे थासारियाव आलादा रायजोनि दाबिखौ लानानै राजखान्थिनि मोन्थाइखौ मोननांगौनि सार्थ'आव एबसुआ हाबा मावबोदों। जायफोरा एबसुआव बिबान लानानै हाबा मावबोदोंमोन बिथांमोनहा एबसुखौ मोजाङै बुजियाखै। बियो बिथांमोननि गोरोन्थि आरो खाफाल गैयै। बैफोर गोनां बाथ्राफोरखौ बुंदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। दिपेन बर'आ एबसुनि दैदेनगिरि जानो समाया बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों। दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों दिपेन बर' बिथांनि सायाव गोख्रों खेंफोरथि होदों। दिपेन बर' बिथाङा बुंदोंमोन दि हुरागासे माखासे गामिफोरखौ दानख'नांगौ। जाय गामिया हाबदों बै गामिफोरखौ दानख'नांगौ होननानै बबे गामिखौ दानख'नांगौ बेनि लिस्टखौ होनांगौ। जुदि गनायथाव लिस्टखौ होनो हायोब्ला आरो जुक्ति दङब्ला जोंबो मानिगोन होननानै दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा गोख्रों रावजों बुंदों। दिपेन बर'आ सासे थगायसुला आरो सासे एबसुनि बिबानगिरि जानानै एबसुखौ गाज्रि मुं सुहोदों। सिगाङाव बुंबाय माखासे गामि दानख'नांगौ होननानै आरो दायो उनाव बुंबाय BTCनि दरसेबो गामि दानख'होआ होननानै सासे एबसुनि दैदेनगिरि जानानै उल्थां फाल्थां बाथ्रा बुंग्रा होननानै दिपेन बर' बिथांखौ गोख्रों रावजों सोंखारिदों दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा। फैगौ 31 दिसेम्बरखालि दिल्लीयाव आलफानि गोजोन गोरोबथा जानो थांगासिनो। दायो आलफानि दैदेनगिरिफोरा दिल्लीसिम थांगासिनो दङ होननानै मिथिनो मोन्दों। थांनाय 2011 मायथाइनिफ्रायनो आलफानि सावरायलायनाया सोलिगासिनो दङमोन।
फिन आरोबाव मोब्लिबनि बिलखौ बारायनो थांखि लादों। एपिडिसिएलआ मोनफ्रोम इउनिटआव 1.29 रां बारायनो थांखि लानायखौ मिथिहोदों। एपिडिसिएलआ दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।